जोंनि नेसामुक्ति अभियान बिसिंथै फुंनि हयতো जों अनेक जायगायाव जों बेखौ एन्टिलिका रेड खालायका बिनि बिसिंगो बाचाइबारि आसामबारि चाम्बाहार एरिया दंग आबानि बिसिंथै जों खरकटाम चक फालायना रंखा रंमानि बिसिंगो बंनि हयतो टोटेल 94 बटल फरेन लिकार मादाखा अबसारा ताई 50 लिटार हाय अंनाय कान्ट्रीमेट लिकार जों डिस्ट्रिक्ट लायका खर साउंका सपन देव बर्मा बुफाखाय बुदुराय देव बर्मा बिनि पारा गंडा बस्ती नेक्स्ट खाय अभिन्न तेलेंगा बुफाखाय लखन तेलेंगा पारा लिंगाया बस्ती थार्ड वन खाय अर्जुन देवनाथ बुफा अरुण देवनाथ पारा बरबगाई जेता बुसकांगो ते अमहाय फेक्सांमानि माने ते गोबांमा जागार बन्दरक अमो बुसुक जरान रंनाय खंनाय जों जे अब नेसामुक्ति अभियान तिनि कन्टिन्यू चलिना आगेबो जों आपने जों साइमना जों कन्टिन्यू चलिलाय दंखा अब जों जे सुक जराते माने चाम्बर टीएस एरिया पूरा 100% ऐसा फ्री खाई माया जों आसुक जरा कन्टिन्यू हाय दंनाय